मेट्रो स्टेशन सकले जा मेट्रो का बेरे जाने होननाय जीवननि प्रथमबार दिल्ली बेरायलायनाय दाबुक लटस टेम्पल और मिनी इंडिया गेट बर गंगनि मार अबहाकार बेसेबांसो बर गंगनि अजननि बारा मेट्रो फाइबा थागजाक दाबुकजों गाय थांनायनो आरो केनि परिसिं गाय थांनायनिसिं गाय ओरैनो फार्स्ट मेट्रो कानाय अजन लामा कायसा अजन लामा कायसा kalau gue nyasing lagi aja lu bore oh berapa gong aja bidi bisa ya hakar bisa nggak